रायजोफोरनि गेजेराव माने गसंनानै आसामनि मुख्यमन्त्रि बिथांखौ खावलायदों थाबैनो बिथाङा बेवहाय बे सिन्डिकेटखौ सोरनि दैदेननायाव जागासिनो दङ सोर नेताया बे सिन्डिकेटखौ सालायगासिनो दङ बिटिसि सरकारनि जानानै बे नेतानि महर मोखांखौ रायजोनि सिगाङावहाय लाबोनांगौनि थाखाय तदन्त खालामनांगौ आरो रायजोफोरनि स्वार्थआव गरिब गुन्द्रा फिसा फिसौ बेफार बानिज्य खालामनानै जाग्रा जोंनि बिदा फंबायफोरनि रांखान्थियारि जौगाखांनांगौनि थाखाय बे ओनसोलाव नैबे श्रीरामपुर गेटनि जे सिन्डिकेट बेखौ थाबैनो बन्द' खालामनायनि थाखाय आसामनि मुख्यमन्त्रिया जाहाथे बेबस्था लायो बेखायनो आं खावलायनाय जाबाय बेयाव मोनसे सरकारनि इएमफोरनि गेजेराव कमन आन्डारस्टेन्डिं आरो कमन मोनसे बे रोखोम माने कमिउनिकेसन जुदि गैलायलायाब्ला मा सुस्थिर गभर्नमेन्ट सालायनो मा सुस्थ' गभर्नमेन्ट सालायनो मोनसे फिसा बिसयनि सायावनो दिनैहाय जुदि क्लियार काट बिथांमोनहा नंगौ खोथाखौ सानै नेतानि जाय नेताफ्रा दिनैहाय बिटिसिनि हाजार हाजार रायजोफोरखौ खुंगासिनो दं जाय नेताफ्रा दिनै बिटिसिखौ खुंगासिनो दं बे नेताफ्रा सानै नेतानि खुगानिफ्राय जुदि आलदा आलदा बाथ्रा ओंखारोबा बिसोरनि गेजेराव जे खुनु गोरोबलायनाय गैया जों जे दा बुंबाय थादों जे बे नेताफोरनि गेजेराव गावस्रालायजोब्बाय रावबो रावजोंबो जेबो सोमोन्दो गैला रावबो रावजोंबो जेबो माने बिथांमोनहा कमिउनिकेसन गैलायलायला जगाजग गैलायलायला रावबो रावखौबो मानिलायनायाव गैला इएमआबो माने एमसिएलएखौ मानिया एमसिएलएआ इएमखौ मानिया सोरबा इएमआ सिपखौ मानिया सोरबा इएमखौ दला मानिया सोरबा इएमआ दलखौ मानिया बेबायदि जे बिसोरनि गेजेराव जागासिनो दं आरो बेनो दिनैहाय बे सानै नेताया एखे जायगायाव गसंनानै मोनसे बिसयनि सायाव एखेलगे मोननै बेबायदि फाराग गोनां माने बाथ्रा बुंनायानो रोखा प्रमान गतिके बिसोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैया बिनि मोनसे प्रमाणखौ दिनै नोंथांमोनहा बेनिफ्राय मोनबाय आरो मोनसे खोथाया बे जे दानि बिटिआर सरकारा खुनु प्रकारे साकरि होनो हाया मानो होनोबा साकरि होग्रा बिपिएफनि सरकारनि आमोलाव दाजानाय मोनसे सिएसबि बर्ड दंमोन बे सिएसबि बर्डआ गभर्नरा जेला बेवहाय बिटिसिआव खुंनो फैदों होमबा गभर्नरा सिएसबिखौ सिफायदों आरो सिएसबिखौ माने बिटिसि गभर्नमेन्टआ दानाय आरो बेखौ गभर्नरा गावनो माने माबा होदों अनुमोदन होदों ओमफ्राय मोनसे खोथाया जाबाय बिटिसिआ गावहानो आयेन बानायनो हानाय क्षमता दं गावनि आयेननि गेजेरजों साख्रि होनायनि इन्टारभिउ खुंनायनि बिथांमोनहा सिएसबिखौ बानायदों गतिके बे सिएसबिखौ गभर्नराबो सिफायनो हाया बेखौनो चेलेन्ज खालामनानै सिएसबिनि गासैबो चेयारमेन मेम्बारफ्रा लोगो नांनानै हाइकर्टआव केस होदों दा हाइकर्टआ सिएसबिनि फेभाराव फैगासिनो दङ आरो सिएसबिनि केसआ जोबागौमानि हाइकर्टआ बिनि सायाव देरहानाय जेननायखौ अर्डारखौ होआगौमानि भार्डिक्टखौ होआ माने बेवहाय सिएसबि बायदि इन्टारभिउ खुंग्रा खुनु बेबायदि मोनसे बर्ड सर्ट बानायब्लाबो बे इन्टारभिउ खुंनो हानाय नङा दिनै जों खोनादों बिटिसिआव बिथांमोनहा सिआरबि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड बानायदों होनना बुंदों बे सिआरबि बानायनायाबो बिथांमोनहा बानायदोंसो हय खिन्थु इन्टारभिउ खुंनो हानाय नङा मानो होनोबा सिएसबिनि केसआ दिनै जोबागौमानि साख्रि होग्रा बे कमिटिया साख्रि खुंनो मोना बेनि बे भार्डिक्टआ फाइनालि ओंखारागौ माने बेवहाय नों जेखि कमिटि बानाया मानो साख्रिनि होनायनि इन्टारभिउ खुंनायनि खुनु प्रक्रियाखौ नों माने आरम्भ खालामनो हाया मानो होनोबा दिनै बे केसआ राफा दाफा जायाखै बे साबजुडाइस जानानै दङ आरो साबजुडाइस जानाय मेटारनि सायाव गभर्नमेन्टआ खुनु खामानि मावनो हाया आरो बेखायनो बिसोर जेसेखि बुङा मानो 2023 सननि जुन माससिमहालागैयाव बिसोरो सासेनिबो साख्रि होनो हाया मानो होनोबा सिएसबिनि टार्मआ 2003 सननि जुन माससिम दङ बेखायनो बे माने बोसोरहालागै बे दानहालागै बिथांमोनहा जेखि कमिटि बानाया जों साख्रि होनसै इन्टारभिउ खुंसै होना मानो इन्टारभिउबो खुंनो हाया साख्रिबो मोना खुनु बेखायनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोननायनि आसाजों बे सरकारनि बांसावनाय बाथ्राजों गोजावफानो नाङा